खुलुमबाय लोगोफोर once again दिनै आं इउटिउबाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो नागिरदों आरो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय क्लास 10 नि 12 चैप्टार नम्बर 12 नि इलेक्ट्रिसिटी आयदानि मोननैसो कुइसन आङो लाना फैबावदों जाय मेट्रिक एग्जामाव फैनायनि आसा दङ। थ' गिबि कुइसनानो जाहैबाय What is the maximum resistance which can be made using 5 resistors each of 1 by 5 ohm? A number जाबाय 1 by 5 ohm, B number option 10 ohm, C number option 5 ohm, D number option 1 ohm. बेनि आन्सारा 1 ohm जायो। थ' कुइसनखौ नोंथांमोना निश्चय बुजिखादों। कुइसना बुंनाय जादों जे जोङो मैक्सिमाम रेजिस्टेंस दिहुननो बांसिन बयनिख्रुइ बांसिन हेंथाया मा जागोन जेब्ला 1 by 5 हेंथा गोनां मोनबा हेंथाग्राफोरखौ जोङो बाहायनानै मैक्सिमाम जोङो हेंथाखौ दिहुननो नांगौ। थ' मैक्सिमाम हेंथा जों मोननो थाखाय जों लोगोफोर हेंथाग्राफोरखौ जोङो जेब्लाबो लारियै साजायनो गोनां जायो। थ'ब्ला लारियै जेब्ला साजायनाय जायो अब्ला जोङो बेबायदि फर्मुला मोनो। RS R1 R2 plus R3 R4 R5 थ' बेवहाय R1 आ दङ 1 by 5, R2 आ दङ 1 by 5, R3 आबो 1 by 5 होदों, R5 आबो 1 by 5, 1 by 5 दाना गासैनिबो जों एलसीएम लायोबा 5 मोनगोन। 1 बेयाव 1 प्लस 1 प्लस 1 प्लस 1 मोनगोन। थ' सानि 1 1 खौ दाजाबब्ला जों मोनो 5 सिङाव 5 स' 5 5 जोंना बेसेबां 1 that means ohm। थ' बेखायनो जोंनि फिननाया 1 ohm जायो। दाना नैथि कुइसनाव फैलायदो What is the minimum resistance which can be made using the 5 resistors each of 1 by 5 ohm? थ' A number optionआव दङ 1 by 5 ohm, B number optionआव दङ 1 by 25 ohm, C numberआव दङ 1 by 10 ohm आरो D numberआव दङ 25 ohm। बेवहाय बेनि कारेक्ट आन्सारा जाहैबाय B number 1 by 25 ohm। बे माबायदि जाखो कुइसना बेबायदि बुंनाय जादों। जोङो बयनिख्रुइ खमसिन जों रेजिस्टेन्स मोननो थाखाय जेब्लाबो जोङो बेखौ लिगै साजायनो गोनां जायो। लिगै साजायोब्ला जोंनि फर्मुलाया बेबायदि जायो। R5 थ' जोंनो होनानै दं R1 आ 1 by 5 थ' R2 आबो 1 by 5, R3 आबो 1 by 5, बेवहाय R4 आबो 1 by 5, बेवहाय R5 that means बेबो 1 by 5। दानिया 1 नि सिङाव that means नैबे फ्रेक्शननि सिङाव मोनसे फ्रेक्शन दंबोयो थ' बेखायनो बेयो मा 5 आ सायाव थाङो, बेबो एगेन 5 थांगोन स' 5 आ सायाव थांगोन, 5 आ सायाव थांगोन, 5 आ सायाव थांगोन। दानिया जों 5 मोनबाखौ दाजाबना होयोब्ला जों 25 मोनगोन। दानिया जोङो मा आरपिखौ जेसेबां मोनगोन जोङो 1 by 25 ohm। थ' बेखायनो लोगोफोर फिननाया 1 by 25 ohm। Thank you so much।